बे समावहाय तामुलपुर नि जा गोथार थानसालि दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आरो दौसि बिथांमोननि जा सावरायमेल बे सावरायमेलनि हाबाफारियाव जों दंफैयो। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जों सासे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गोथारि मानगोनां काशिनाथ आदा जोंजों दङ। जों दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमनि जा दौरि आरो दौसि आसारिफोरनि जा सावरायमेल बे सावरायमेलनि गेजेरजों मा मा थांखि आरो बिथांखि लादों गासै बाथ्राखौ मिन्थिनो थाखाय बे समाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गोथारि मानगोनां काशिनाथ आदा बिथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। गोजोन्थों, आं बरायबाय। बे साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आसारि गोथारि बिथांमोननि सावरायमेलनि हाबाफारि लादों। बे सावरायमेलनि हाबाफारिया बे तामुलपुरनि गोथार थानसालियाव जागासिनो दङ। बे हिसाबै मा मा मावथांखि लानानै दिनै बे हाबाफारिखौ नोंथांमोना खुंनो सानदों? गिबियावनो खुलुमनाय थाबाय। दिनै 8थि दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आरो फोसावगिरिनि मोनसे मावबादा जागोन, दा सोलिगासिनो दङ। बेयावहाय जोंहा मावनो गोनां गोबां खामानि दङ। नाथाय जोंहा खुगाजों खुगा सोलिबोनाय नियम नितिजों जों सोलिबोदोंमोन, एसे हेंथा हेंथि सफैयो। दा दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे सालिख' आफाद दानानै बाथौ थान्दै बिजाब दिहुनबाय। बे बिजाबाव जोंहा रोखा रोखा आसार खान्थिखौ लिरनाय दङ। बे मथे जोङो दुलाराय समाजा, जोंनि बर' समाजा बा दौरिफोरनि दैदेननायाव बे बाथौ थान्दैनि जा नियम निथि खानानै दोनदों बेखौ फोसावनो थाखाय आरो फेहेरनो थाखाय दिनै बे सावरायमेलखौ खुंनाय जादों। दिनैनि जा सावरायमेल बेयाव जाबाय जोंहा गोथै गारनाय आरो बान्द्रा आसार खुंनाय। दा जोङो गोथैखौ बोरैहाय जों गारो आरो बान्द्रा आसारखौ बोरैहाय खुंनाय जायो, दा बे जोंनि गेजेराव रोखा रोखा जायाखै। जाय जेरै हागौ बेले बेजेनो खुंनाय जायो। बेनिखायनो बे बाथौ थान्दैखौ नोजोर होनानै बे बाथौ थान्दै बिजाबनि गेजेरजों माबायदि नियमै खालामनाय जायो बेखौ दिनै जोङो खुगाजों आरो आखाइजों मावना दिन्थिगोन। दा दिनै जोङो सावरायमेल जगोन। गाबोन फुंनिफ्राय जोङो गोथै गारनायनिफ्राय आरो इनिफ्राय जों बान्द्रा आसार खुंनायाव लागै जोङो एकदम प्रेक्टिकेलि थारमाने गोथैखौ मारै बोनना लांनांगोन, मारै बिसाङाव लांनानै गारहैगोन आरो मारै जोङो पिन्ड गारगोन आरो ओमफ्राय माबायदि जों खारजोखौ बानायगोन। दा बेफोरखौ जों रोखा रोखा दिनै आरो गाबोननि गेजेराव जोङो दौरिफोरखौ फोरोंगोन। बे फोरोंनायाव बिथांमोना लाना थांनानै जिल्लाफ्राव आखौ फोरोंगोन। दा बिनिखायनो जों धोरोम बिजाब हिसाबै बाथौ थान्दैखौ लाबाय जेला जों बाथौ थान्दैनि खान्थिफोरखौ जोङो फालियाखै। दा दिनैनिफ्राय जों फालिनो थाखाय जों बोसोन होगोन। जिहेतुके बेवहाय साननैनि हाबाफारिजों नोंथांमोना बान्द्रा आरो गोथैसि बावनायनि सायाव दिनै गोथै गारनाय सायाव फोरोंथाइ होगोन होननानै बुंबाय। बेसेबां जिल्लानिफ्राय बे हाबाफारियावहाय बाहागो लागोन होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों? बेसेबां थान्दैफोर फैगोन बे हाबाफारियाव? जोंनियाव बेयाव जोंनि हिसाब लादों बे 20टा जिल्ला दङ। जिल्लानि जोंहा खमैब्लाबो जोङो खम बेसे फैनायाव जों 300 जन मानसि जागोन होननानै जों सानदों आरोखि। जिहेतुके नोंथाङा बुंबाय जे गोथार मैखुन आरो गोथार बाथौ थान्दै थान्दैनिफ्राय बेखौ रैखा खालामनाय जागोन। सम सम जोंनि आसारि दौरि बिथांमोना धोरोम बिजाबनि बादगा आसारखौ लायालासेनो बिथांमोना गाव एखुथियाभाबै खालामनाय नुदों। दा दिनै धोरोम जिथु लेखा गोथार मैखुननि सायाव नोंथाङा फोसावनाय बाथ्रा बुंबाय, बेबायदि मोनसे सोमजिदों नामा जे गोथार मैखुनखौ सोरबा बिनि खान्थिखौ लायाखै, बेबायदि नोंथांमोननि गेजेराव माबाफोर सोलिदों नामा? गोदोनिफ्रायनो जिहेथु सोलिबोबाय, सोरबा खुगाजों सोलिबोदों, सोरबा बिजाबजों सोलिबोदों। नाथाय दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे रोखा खालामनो थाखाय बाथौ थान्दै खालामदों। दा बेखौ जोङो दौरिफोरनि आखायाव थिखांनो हायाखैमोन, समाजाबो लायाखैमोन। जिहेथु बिजाबखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि सालिख' आफादा दिहुनबाय, फोसावबाय, दा बयनिबो आखायाव थांबाय। नाथाय दिनै बे बिजाबनि नियम खान्थिजोंसो थांनांगोन। दा बेखौ जोङो दिननिफ्राय रोखा खालामना होसिगोन। गोथार जिथु थान्दै, बे गोथार थान्दै लेखाया नोंथांमोननि गेजेराव
नांगौ सिबांनि बेबायदि लेखा दंना गैया जे फोसावनो हानाय बे रोखोमनि दा जेसे नांगौ एसें जों साफायजोबनो हायाखै खिन्थु खेबथाम जाबाय साफायनाया थेवबो थोआखै आरोखि आंखाल जायो आरोखि आरो जायफोरनि आखायाव गोलैनांगौ बिसोरनि आखायाव गोलैयाखै बेखिनियानो दा जों दौरिफोरनि आखायाव फोसावगिरिनि आखायाव जोङो गांफा गांफा होनो सानदों दा बिनिखायनो जोंनो मिरु आफादा बेखौ थाबैनो साफायना होगोन होननानै जों मिजिं थिदों आरोखि नोंथाङा फोथायनाय दं जे दिनैनि फोरोंथाइनि गेजेरजों जिखिनि प्रेक्टिकेलि फोरोंनाय जागोन बेनि गेजेरजों जोंनि दौरि आसारि बिथांमोना दोरोङारि आसार खान्थिखौ मोजां भाबै फोसावनायनि मोनसे गोथों जोंनि जे गोथार थान्दैनि गेजेरजों नोंथाङा बुंबाय बेखौ जोंनि आसारि दौरि बिथांमोना मोजां रोखोमै सिबिथायनि मोनसे खान्थिखौ बिथांमोना आजावनो हागोन बायदि नोंथाङा फोथायनाय दंना गैया? फोथायनाय दङ जिहेतु बे सेमिनाराव लोब लोब बाहागो लादों मिथिनो थाखाय जे गोदोनिफ्रायनो जों जेरै जागा लाना जागा जुदा जुदा थायो दिसुने दा खौसे जानायनि बोलोखौ जों नुबाय जे बयबो हेफाजाब होदो जिथिया बयबो मिथिनो थाखाय फैदों दा बिनिखायनो गाबोन जोङो गोथै गारनाय आरो बान्द्रा आसार खुंनायखौ रोखा जागोन होनना सानदों आरो बिनाव सम लागोन परम्पराबाबो जेरैबायदि सोलिदों थाबनोथ' फोसाबनो हाजोबा थेवबो बिजाबनि गेजेरजोंनो फोसाबनो हागोन होननानै जों सानदों आरोखि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जिखिनि फोरोंथाइफोर होगोन जिखिनि सोलोंसाफोर फैगोन लोगोसे सिबियारि जिफोर थुगोन बिथांनिफ्राय नोंथाङा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माबायदि हास्थायनो लुबैदों? बिथांमोना मोजाङैनो हेफाजाब होगोन आरो बिथांमोना मिथिनो लुगैदों फोरोंजानो लुगैदों आं आसा खालामो बिथांमोना मोजाङै गियानखौ लागोन। सोनाबानिफ्राय फैनोसै गसाइगाव जिल्ला क'क्राझार जिल्ला ओमफ्राय बे चिरां जिल्ला बिजनि जिल्ला बरपेटा जिल्ला बाक्सा जिल्ला बिनिफ्राय तामुलपुर जिल्ला उदालगुरि जिल्ला ओजों थांनानै सनितपुर जिल्ला बिश्वनाथ सारियालि जिल्ला लखिमपुर जिल्ला ओजोङै चराइदेव जिल्ला डिब्रुगड़ जिल्ला ओमफ्राय कार्बि आंलं आरो हजाय बिनिफ्राय त्रिबेनि जिल्ला ओमफ्राय मरिगाव जिल्ला गुवाहाटि ओमफ्राय कलियाबर बेनिफ्राय फैनानै जोंहा गवालपारा ओमफ्राय मेघालय आरो गोदान गोदान दा जिल्ला दादों दा बेफोर लासै लासै जोङो हिसाबखौ मोनगोन आरोखि गोजोन्थों। नोंथाङा दा बे दिननि हाबाफारियाव बबे जायगानिफ्राय फैदों? जों हुजाय लंका। आदसा नोंथाङा मा बिबानाव दं? आं बिएफआव जिल्लानि सिङाव बिएफआव देउरि ओमफ्राय बे महासभा सालिख'आव आंखौ फोसावदिं हान्जा होदों। बेसेबांसो दौरिफोर फैदों नोंथांमोना? जोंनिफ्राय आफादा सायख'नाया 8 जनमोन नाथाय हास्लाबाखै दा बेनिखायनो जों 7 फैदों। दिनै बे हाबाफारि फैनानै गोसोखौ बोरै मोननाय फैदों? गोजोननाय मोन्दों आइ आफाखौ नुदों जोंहा गाहाय गुरुआव दं खाथियाव गोजोननाय मोन्दों। दा जोंनि धोरोमा देरसिन होदों गेदेरमाफ्रा दहाय बोसोन होलांबाय बेखौ जों गोरबोआव जुना लाबाय आरो दा गुरुमोन सारमोना फैदों केमेरा खेबदों गोजोननाय मोनदां सारमोनखौबो आं साबायखर बावो जोंनि धोरोमाव गुरुमोना सारमोना इमान खस्थ'यै फैदों आंखौ गोजोननाय मोन्दों। दा गुरुमोना जा बोसोन होगोन बेखौ जों गोसोआव जुना लागोन आइ आफानि खाथियाव जों आर'ज गाबनानै फोरमायगोन। नोंथांमोननि हुजाय लंकानि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों? हुजाय लंकानि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों? दा बे बान्दा आसार साननि लादों नालाय बेखौ फोरमायगोन आरो आवगायबो जों बाथौफुरियाव दाखालि थांनाय 2020आव सानथाम लादोंमोन हाबा आसार बेखौ लाखांबाय बेखौ जों हाजोबाखै थेवबो इसोरनि खामानियाव आर'ज गाबो सारमोनसिम आर'ज गाबो आइ आफानि बे जाफुंगोन आइ आफानि अननायाव धोरोमसो नालाय लासै दावगागोन जों बहुद गुलाय गुजाय दं जोंनि धोरोमाव थारमाने किसुमान माबाखौ जों गारनो हायाखै जुमाय होननायखौ दा बे जुमाय लोंबाथाय बिनि खाथियाव जों गंना थानांगौ जायो नाथाय जे मानसिया जुमाय लोङा गोथारै थायो धोरोमखौ एकदम बे गनायथारो धोरोम होननायखौ गनायथारो। आं धोरोम देउरि मावनाया गिबियाव जों गामियाव आंखौ दिउसि होदोंमोन 2003 सनाव नाथाय 2011निफ्राय बिएफनि देउरि होदों आंखौ नै 2011निफ्राय दासिमबो दं आं देउरि।